बर' एकर्डनि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनांगौ आरो बिथाङा बुंदों जे जाय सुक्ति खालामदों बिथांमोनासो बेखौ मावनांगोन जे बिथाङा बेखौ नेगेटिभ लानाङा बिथाङा सासे रेसपन्सिबल पार्सन आरो दिनै 1500 कोटी थाखा जि फैगोन जेराव इन्स्टिटिउसन इन्डास्ट्रि जेराव जिखिनि एस्टाब्लिशमेन्ट अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङानो बेखौ पिता होगोन बर'नि माखासे खेंफोरथि होदों जिहेतु दाखालि हाग्रामा महिलारि सारा ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन जे रिपर्टारफोरा सोंदोंमोन नालाय बावहाय जों बुंबाय जाहैबाय दा बिटिआर एकर्डनि एबसुआ दिनैहाय धरना होदों बे बिथिङाव माखासे गोलाव बाथ्रा बुंलांदों एबसुआ बे जेब्लायबो धरना होयो आरो बिटिआर एकर्डनि बाथ्रा सोंनायावबो बेखौ जाय सागान होदोंमोन बिसोर मावफुंगोन बेखिनि बाथ्राखौ बुंदों थ' बेफोरबायदि बाथ्रा बुंलांबाय थायोब्ला हयतोबा आं सान्दों बेखौ राजनितिक नङा होमबा राजखान्थिनि बेलायावहाय बेफोरबायदि बुंदों सान्दों आं थ' मावफुंद्रायैथ' नङा मावफुंगोन बे माखासे बाथ्रा सोंनायाव मानायाव हयतोबा बेखिनि बाथ्राया सिदायैनो सिदा नालाय बाथ्राया बिनियाबो ओंखायनो थब्लं बुंदों सान्दों नेबावनि जों साननैसोखौ नेबावनि जिहेतु बिसोरबो गावसोरनि जाखिनि सियार ना गावसोरनि गाद्दि पावाराव फैदोंमालाय मा बिसोरबो दिनैहाय दान मोननैसो मोनथामसोआनो जायाखै नङा होमबा बे हिसाबै गावसोरबो खस्थ' मोनदों सरकार सालायनायाव थ' नायबावनि लोगोसे रन्जन दैमारिनि बेलायावहाय आरो जायफ्रा जेलाव दासिमबो दङ बिनि सायाव मा बुङो लोगो हमगोन बे बाथ्राखौ लानानै खिन्थु दानो नङा सम लानानैसो आरो इउनाइटेड फरामनिफ्रायबो लोगो लागोन बावहाय सोर लोगो लायो लाया आं बेखौ मिथिरोङा इउनाइटेड फरामनिफ्रायबो लोगो लागोन बिथांमोनखौ एसे मोजाङै जिरायग्रोनो होदों जिरायथों गावसोरबो गावसोरनि केडारफोरखौ मोजाङै सामलायथों बेखिनि बाथ्राखौ जोङो नेलायनानै दङ सम फैगोन बिथांनाव थांनानै माखासे बाथ्राखौ सिदायैनो सोंगोन आंबो बिथाङाबो जेरैबायदि सिदा बाथ्रा बुङो आंनियाबो कुइसना सिदा जागोन लोगो हमबा सावरायलायगोन बेफोरबायदि थ' जों दा दिपेन बर'नि दिनैसो माखासे बाथ्रा बुंदों खोनासंनानैबो लानि आरो माखासेखौ बुजिनानैबो लानि आं खननै खनथाम नायदों डाउनलड खालामनानै खननै खनथाम नायदों खोनासंदों माखासे बाथ्राफोरखौ जाखिनि बुजिनांगौ बुजिदों नाथायबा आं नैबेखौसो बुंनो लुबैबाय थायो फरायसा आफाद हिसाबै जोंहा बुंनांगौ जेबो गैया थानांगौ गोख्रोङैनो स्ट्रङै थानांगौ जोंनि बर'नि फरायसा आफादा नांगौ समाव धरनायाखौ गोख्रों खालामनांगौ बिदिनो 1000 2000 बेफोरबायदिजों नङा बारा लानानै एसे एनै धरनाजों जाया दानि जुगाव आं बेखौसो बुंगोन आरो धरना होयोब्ला दिनै होबाय गाबोन बन्द' गाबोन सानथाम सानब्रै बन्द धरना होबाय सोरबाया हारसिङै बेनिफिटआ जाहैबाय नामा फरायसा आफाद एबसु बदनामा एबसु ओमफ्राय फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रानो कयेकजना नाम थांखिनो सानाखै नाम थांखिनोबो सानाखै जों फरायसा आफाद एबसु हिसाबै जों दाबो मोजां मोनो बेनि दैदेनगिरिफ्रासो एसे उल्थां फाल्थां माब्लाबा इमप्लिमेन्टनि खाथिराव भट बेंकनि माखासे बेफोरखौ नायोब्ला सोरनोबा भट होनांगौ होननानै डाइरेक्टनो बुंनाया बेफोरोबो एसे बर' रायजो राजानि गेजेराव इफेक्ट होदों गाज्रि गोहोम खोख्लैदों बेफोरबायदि बाथ्रा बुङालाफानो इनडाइरेक्टलि जिहेतु जों फरायसा आफादनि बाथ्राखौनो लानानै बिथांनि फ्लेगखौनो लानानै फरायसा आफादनि फ्लेगखौ लानानैनो बाथ्रा बुङो थ' बेवहाय गोबाङानो गाज्रि साननो हागौ बुंनांगौ समाव सम लानानै फैबावगोन
फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा कयेकजना गावनि पकेटआ बुंबाय स्रि थाबाय जामबाय पकेटआ राजा लामानि होसिख्रावनायनो मानायनो बेफोरबायदि खालामो। बेफोरो बिराद जों जाथि हिसाबै बर' हारि हिसाबै दुखु नाङो माब्लाबा आरो होसिख्रावोब्ला एसे एनै जों नङा। दिनै दा रावबो हाग्रायाव थानानै नांग्रा मानसि गैया जों बर'नि गेजेराव। एकमात्र सोर दङ हारिखौ होबथागोन होननानै बुङोब्ला फरायसा आफाद आबसुआ बिसोरसो। नाथायबा बिनि दैदेनगिरिफ्रा मोजां दैदेनलाङाबा मोजां सालायलाङाब्ला सानसे समाव बिराद गिदिर अलखदाव गोग्लैहैगोन। खोनासंनानै लाग्रोनि दिपेन बर' सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लाबो पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ खोथाफोरखौ लानानै जों हाबा मावो। जाय जिखि बुङा मानो जोंहा बिनि सायाव खुनु बाजानाय फाजानाय गैया। जोंनि खोथाया बेनोल'मोन बिथाङा सरकाराव गोदानै बिबान लाबाय, सरकारनि मुरब्बि हिसाबै अथ टेकिं लादों संबिधाननि आधाराव आरो दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै 35 लाख जनसंख्यानि जिखिनि गांनाय उखैनाय बिथांमोननि अभाब अभिजुग आरो इलेक्सनाव होनाय जिखिनि प्रतिश्रुतिफोर दङ बेखौ मावफुंनाय बिथांनि दायित्व। लोगोसेनो 1993 BSc सुक्ति जादों भारत सरकार आसाम सरकार एबसुनि गेजेराव। 2003 सनाव BLT भारत आसाम सरकारनि गेजेराव एबसु बर' रायजो राजानि मददाव बिटिसि सुक्ति जादों आरो बे सुक्तिया माखासे दफा आद्रा थादों। जेरै 95 भिलेजखौ सोनांगौमोन, लेन्ड पलिसि मोनसे लाबोनांगौमोन आरो माखासे जिफोर खामानि मावबावनांगौ दङमोन बियो आद्रा थादों। किन्तु बिथाङा 17 बोसोर सम मोन्दोंमोन खामानि मावनो थाखाय, माखासेखौ बिथाङा मावजोबनो हादों आरो माखासे आद्रा थादों। 2020नि सुक्तिनि उनाव 5 बोसोराव माखासे खामानिया प्रमद बर'आ मावबाय आरो गोबां खामानि मावनो थाबावबाय। जिहेतु काउन्सिल मोनसेनि रेसपन्सिबिलिटि थायो, बिथांमोननि मदद नांगौ आरो बेखायनो जों हांख्रायदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै बर' एकर्डनि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनांगौ आरो बिथाङा बुंदों जे जाय सुक्ति खालामदों बिथांमोनासो बेखौ मावनांगोन। आंनि दायित्वआ बिटिसिनि थाखाय। दा बेखायनो जोंनि खावलायनाया जे बिथाङा बेखौ नेगेटिभ लानाङा। बिथाङा सासे रेसपन्सिबल पार्सन आरो दिनै 1500 कोटि थाखा जि फैगोन, जेराव इन्स्टिटिउसन इन्डास्ट्रि जेराव जिखिनि एस्टाब्लिशमेन्ट अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङानो बेखौ पिता होगोन। अब्ला बिथाङा मावफुङा होननानै बोरै बुंनो हायो? बिथाङा मावफुंगोन आरो बेखायनो बिथांनिफ्राय जों बिदिखौ हास्थायाखै। बिथाङा पजिटिभ लानांगौ आरो जों बिथांखौ लोगो हमगोन होननानै बुंदों। सम आरो सुबिदा नायनानै बिथांजों सावरायगोन आरो जों खावलायगोन जे सासे गार्जेन सरकारनि मुरब्बिया सरकारनि मुरब्बिनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ आरो एकर्डआ भारत सरकार आसाम सरकार आरो आन्दलनकारिनि गेजेराव जादों। जाय सरकाराव फैया माने बिनि रेसपन्सिबिलिटि। आरो 1985आव आसु आसाम गणसंग्राम परिषदआ खालामनाय आसाम एकर्डखौ दिनै 40 बोसोरनि उनाव बिप्लब शर्मा आयगनि जि रिकमेन्डेसन दानि NDA आरो BJP सरकारा बेखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना मावदोंबा हाग्रामा महिलारिया मावनो हायै जेबो बाथ्रा गैया। बिथाङा जिखि बुङा मानो बिथांनिफ्राय जों पजिटिभ बाथ्राखौसो खोनासंनो लुबैयो आरो राजखान्थिनि थासारिया आलदा। दिनै राजखान्थि गैलिया आरो राजखान्थि खालामनांगौबो गैया। बिथांनो मोनसे मेन्डेट होबाय आरो दिनै जिहेतु मेन्डेट मोनबाय रायजो राजानि बिसास आरो आस्थाखौ लानानै बिथाङा खामानि मावनांगौ। बे पलिटिक्स खालामनायनि बा पलिटिकेल बाथ्रा बुंनायनि सम नङा होननानै जोङो सानो। गोजोन्थों।